हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो वेलकाम बेक टू माय चैनल लोगोफोर दिनै जों दिनै हाबा जाहैनो नागिरदों आरोना नैबे खाथियावनो बारा गोजानाव नङा नै लोगोफोर बेयो बाजै आरोना माने जोंनि आं बोरायनि बिब' आरो खिन्थु आंबो आब'सो होनखायो दे लोगोफोर बे आब'मोनहा जानानै फैबाय आरो हाबायाव जाहैखांनानै फैबाय ओरैबायदि गरम ना लोगोफोर बोथोरा देलायनानै नै गोलोमफ्रुजोब्बायसो जेबो जाला ओमफ्राय नै लोगोफोर जोङो गिफ्ट लायनो थांगोनसै आरोना गिफ्ट लानानै थांसै हाबायाव ओमफ्राय नै जों गिफ्ट लायनो थांनाया ओरैबायदि एग्जाम गनाय टाइमावसो लोगो मोनबाय लामायाव दिनै माने डाइरेक्ट रिक्वायरमेन्टनि इन्टारभिउ दंमोन नालाय लोगोफोर दा बेनिनो ओरैबायदि भिरखौ लोगो मोनबाय आरो जों नेथ'नांबाय दसे दखानाव हाबबाय नै जों लोगोफोर जा मोजां मोजां दंना बुस्थुफ्रा मोजां जोब आरो गासिबो दा बासिनोसै माखौ लानो मा लानाय जायो बे बासियाव बेबा बबे थांखोथाय बेसे गोबाव जाखो मा लानो सानना बे कभारखौनो नायबाय आरो जोङो लोगोफोर नै बासिबाय कालारखौनो बारा फसायनाय मोनाखै बे सिम्पोलखौनो लाबाय आरो नै लोगोफोर जों सोर सोर थांदों हाबायाव नै गोमखांबो दंफायो बिनि नामा जाहैबाय गोमखां ओमफ्राय नै बिबोनांबो दं आंनि ओमफ्राय माने आंनि बोरायनि बिनानाव आरो सफैबाय नै जों लोगोफोर हाबायाव हाबा मानि हाबायाथ' जाखांबाय आथिमंगलसो आरोना सफैबाय नै जोङो सिङाव हाबलांसै नायलांदो लोगोफोर लांदां ना ओंखाम जाखांबाय आरोना जों लोगोफोर ओमफ्राय नै फटक लाबाय एसे हौवा गोदान हिन्जाव गोदानजों थांनो ओंखारफिनबाय आरोना जों लोगोफोर
ओमफ्राय नै लोगोफोर जों मोनसे जायगायाव थांबावनांगौ दं माने दखानाव आरो नै आंनि बे बिबोनांनि बार्थडे आरोना दिनै एसे नै लोगोफोर जों बे नन्दि बेकारियावनो हाबबाय ओमफ्राय बावनो लाबाय आरोना केकखौहाय केक लाबाय ओमफ्राय बिस्कुट एसे लाबाय हाबाबो दंमोन नालाय ओंखायनो एसे हास्लाबा जाबाय मोनाबायमोन ना लोगोफोर ओमफ्राय जेबो रेडिबो खालामखानाय जायाखैमोन ओरैनो